Okay, good morning बयनिसिमबो गोजोन फुंबिलि थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा आङो दिनै बेरेफुंजानि लाइभ फैबाय मानोना गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ। दा जोङो लाइभआव सासे नायगोन आरो जोङो डिसकास खालामगोन मानोना सिगांनि भिडिअसफ्रा गोबांथार कमेन्ट्स फैना दङ आरो गासैबो रिप्लाइखौ खालामनो हायाखै आङो। दा बेखायनो लाइभआव नोंथांमोना जि कुइसन एन्सार नांगौ थ' जों बाव सावरायगोन। थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय। दा सोर सोर दङ नोंथांमोना लाइभआव कमेन्ट्स खालाम। दा फैबाय सावगारि ब्रह्म गुड मर्निं एन्ड बिरफुं गयारि मर्निं लसन मर्निं ब्रादार एन्ड नेक्स्ट मैखुन प्रडाक्सन हेलौ मा खबर मोजां दंना बयबो? आदसा राजु बर' मर्निं जनि दैमारि गुड मर्निं गोबांथार फैबाय कमेन्ट्स खालाम एन्ड लाइक नोंथांमोना खालामबानो जाबाय। माइकेल बर'सा एन्ड सेगुम सुबुंसा हेलौ एभ्रिवान मारै दङ? आदसा जांगिला चेनेल मर्निं गोबां फैदों कमेन्ट्स ना अके थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव जइन जानायनि थाखाय आरो जों सम लाइभ फैगोन फुङाव माने एक्सुवेलि आं लाइभ फैनायनि जाहोना माने सिगांनि जिनिखि भिडिअसफोर दङ ना बावहाय कमेन्ट्सआ माने सेम कमेन्टआनो फ्राय फैदों दा बेखायनो जों लाइभआवहाय डाइरेक्टलि जोङो रिजाल्ट बावहायथ' जोङो डिसकासन खालामसै नङा होमबा? दा जियानो जा नायबाय था नोंथांमोना लाइभखौहाय आं एसे गोबाव थानो जागोन। आदाया माब्रै दं? आं मोजाङैनो दं कार्तिक नार्जारि मोजाङैनो दङ। जिबिदाय बसुमतारी गुड मर्निं एन्ड बिनिफ्राय टिटि दास ब्रह्म ब्रादार कामान्ड' पस्ट बारायनो हागौ एसे बारायगोन बारा नङा एसेबो बारायनो हागौ। लकेन्द्र मसाहारि हेलौ गुड मर्निं बिनिराज गोजोन फुंबिलि अके बि बड'सा मर्निं फ्रम बाक्सा दैथुन मर्निं अके जों बावहाय लाइभ फैनायनि गुबै जाहोना जाबाय जों माने फार्स्टआवनो जों BTC टेटखौ जों सावरायगोन अके दा बेखायनो जों थांगोन BTC टेटनि अफिसियेल वेबसाइटआव अके फैबाय जों BTCआव BTC टेट नङा होमबा गोबांथार स्टुडेन्टसफोराहाय नेगासिनो दङ मानोना बिराद बहुद गोबाव जाबाय नङा होमबा बहुद गोबाव जाबाय बेबादि लेट जाबाय थाबा जानाय नङा दा बेखायनो स्टुडेन्टसफोराहाय माने गोबांथार डिमान्ड खालामगासिनो दङ नङा होमबा रिजाल्टखौ थाब नांसिगौ होननानै थ' रिजाल्टखौ मानि थाखाय होनो हाथ'वाखै मानि थाखाय होआखै एसे आं इनफरमेसन मोनदों दा बेनि सायावनो जेनिखि सर्सआव मोनदों आं बेखौ नोंथांमोननो गिबियाव खोन्थाग्रोनोसै आरो स्पेसियेलि टेटनि रिजाल्टखौ आं फार्स्टआवनो मा प्रायरिटि होदों मानोना जोंनि LP स्कुल गामियावहाय फोरोंगिरिया सासेल' दङ स्टुडेन्टसा बुरजा दङ दा हारसिं फोरोंनायाव गोबांथार प्रब्लेम जागासिनो दङ LP स्कुलाव हमना ला क्लास 1 to क्लास 6 थायो नङा होमबा सरि क्लास 5 थायो क्लास 5 ना 6 थायोमोनलाय थ' बेवहाय माने फोरोंनायावहाय हारसिं टिचारा माने कभार खालामनांगौ इजि नङा दा बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जेनोखि सरकार आसामानो जा एन्ड BTC जा थ' माने रिजाल्टखौ थाब होनांसिगौ नङा होमबा दा बेखौनो गोबांथार स्टुडेन्टसफ्राबो हास्थायदों दा नोंथांमोना कमेन्ट्स खालामबाय था आं नायगासिनो दङ अके LP आव क्लास 1 to क्लास 5 एन्ड UP आव क्लास 6 to क्लास 8 नङा होमबा दा बिनि रिजाल्टखौहाय गोबांथार माने वेट खालामगासिनो दङ थ' बर'फ्राल' नङा गोबां एसामिस मिडियाम दङ बेंगलि मिडियामाव दङ बिसोरबो माने नेगासिनो दङ अके आं कमेन्ट्स नागिरबावनो गोबोर ब्रह्मपुत्र आदा टेटआ मारै जाखो आदसा NC आदसा रिजाल्ट बेनि सायाव आं नायथ'वाखै दे रकि नार्जारि बुंदों आदा BTC फरेस्टार ग्रेड 1 एन्ड गार्डना एडमिट कार्डआ माला ओंखारगोन थ' बेनि सायाव जों लाइनाव फैगोन दा जोङो माने टेटखौ जों सावरायग्रोदोंथ' जों इडुकेसन सेक्टराव जों दा दंगासिनो दंथ'यो आं मिक्स आप खालामथ'ला
এতিয়া আমি ডিছকাছ কৰি আছোঁ টেট অনলি টেট তাৰপিছত আমি আহিম গ্ৰেড 3 হওক বা গ্ৰেড 4 ঠিক আছে এতিয়া আমি ফাৰ্ষ্টলি টেট ৰিগাৰ্ডিং টেট ৰিজাল্টছ ডিছকাছ কৰি আছোঁ বা নিউলি আহিব লগা যেনেকৈ টেট ভেকেঞ্চি তাৰ বিষয়ে আমি ডিছকাছ কৰিম ঠিক আছে दा साफा सानै एसामिसफोर नायदों नालाय ओंखायनो आं एसामिस मिक्स आप खालामबाय दा भेरिफिकेसन होनोबा भेरिफिकेसन होनोबा टेटआ जाया नङा खननै खनथाम जाबाय नङा होमबा थांनाय बार सरकारावबो जाबाय फिजिकेल डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो लास्ट बार थांनाय बारावबो जादों ना दा नैबाव फैयोब्ला बे जाबाय पर्टेल अके बे बिटिसिनि इडुकेसननि पर्टेल आरोबाव फैयोब्ला जों दा नटिसाव क्लिक खालामबा रिड अलाव थांनानै बेवहायनो साइडआ माने ओरैबायदि बिजि जाबाय डेट मिन्स मा बिथांमोना मेन्टेनेन्स खालामदों बा आपडेट खालामदों जानांगौ बिकज बेवहाय पर्टेलावसो रिजाल्टआ आपलड जागोन टेट एलपिइउपिआ अके दा नै बेवहाय नैबे एलपिइउपिआव जोङो नैबाव क्लिक खालामबा जोङो गाव गावनि प्रफाइलाव थांनानै लगइनखौ खालामनो हायोमोन दा जों बेयाव थांनाय लोगो लोगो साइडआ बेवहाय रिच खालामनो हायाखै माने सहैया एबा दायो बन्द जाथ'बाय दा जों बेनिफ्राय बुजिदों कि माने इडुकेसन सेक्टरनि जिनोखि नैबे पर्टेलखौ सालायो थ' बिसोरो एसेबाबो आपग्रेड खालामदों इन्टारनेटनि सिङावहाय मानोना रिजाल्टखौ बेवहायनो पाब्लिश खालामगोनथ' दा थांनाय बारनि आसाम सरकारनि रिजाल्टखौ नायोब्ला थ' लगइन खालामनानैसो DWD अफिसियेल वेबसाइटआव थांनानै लगइन खालामनानै रिजाल्टखौ नुयो बा नुदों क्वालिफाइड जानायखौ डिसक्वालिफाइड जानायखौ डाइरेक्ट मेरिट लिस्ट उइथ नाम बेनिफ्राय काट अफ मार्क्स बेबायदि पाब्लिश खालामाखै जास्ट काटअफखौ पाब्लिश खालामदों नाथाय सोर मोनदों सोर मोनाखै बेखौ पाब्लिश खालामाखै जास्ट लगइन खालामनानैसो रिजाल्टखौ नायनो हानाय कन्डिसनमोन थांनाय बार आसाम टेट एलपिइउपिआ थिग बेबादिनो बिटिसिआबो बेवहाय लगइन खालामनानैसो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन डाइरेक्ट नामजों काट अफजों होनाय नङा नोंनि नाम आरो काट अफ मार्क्सखौ होनाय नङा दा लगइन खालामनानैसो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनांगोन बेखायनो बे पर्टेला आपग्रेड जागासिनो दङ दाना फैबाय कनक्लुसनाव बर्तमान कन्डिसना मा जानानै दङ ঠিক আছে আমি জিটিৰ পিজিটিৰো ডিছকাছ কৰিম ঠিক আছে জিটি পিজিটিखौबो जों सावरायगोन আমি এতিয়া বৰ্তমান ফাৰ্ষ্টলি ডিছকাছ কৰি আছোঁ বিটিচিৰ এলপিইউপি টেট ৰিজাল্টৰ কাৰণে ঠিক আছে ৰিজাল্ট ইয়াত পৰ্টেলত আহি যাব এইটো ৰিজাল্ট পৰ্টেলত লগইন কৰি পেলাই চাব পাৰিবা যেনেকৈ অসমত দিয়া হৈছিলে তেনেকৈ সেম কণ্ডিশ্যন তোমালোকে ৰিজাল্টত পৰ্টেলত লগইন কৰি পেলাই চাব পাৰিবা ঠিক আছে दा बिथांमोना जिनोखि पर्टेल सालायो तो बियो माने मावदों जानांगौ खामानिखौ बर्तमान बाट रिजाल्ट माब्ला फैगोन दा आंनि जिनोखि इनफरमेसन सर्सआव मोननाय बायदिब्ला जिनोखि एबसेन्टिस केन्डिडेट्स एबसेन्ट जानायफोर दङना फिजिकेल भेरिफिकेसन खालामाखै अके साफा सानै फिजिकेल डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव थाङाखै आरो बेनिफ्राय बिसोरो मेरिटआव दङमोन जानांगौ माने काट अफ दङ बाट एबसेन्ट बिसोरनि जिनोखि केन्डिडेट हाई काट अफ बाट एबसेन्ट जादों डिउरिं फिजिकेल डकुमेन्ट्स भेरिफिकेसन they are not eligible right now तो बिसोर दायो एलिजिबल जाला डिसक्वालिफाइड जागोन मानोना गाइडलाइन्सआव होखादों जुदि एबसेन्ट जायोबा एबसेन्टफोरा बारे बारे चान्स होनायावबो अफिसियेल नटिस होनायावबो बारे बारे चान्स होनायावबो जुदि थाङाखैब्ला स' येस बिसोरो डिसक्वालिफाइड जाबाय नैबे एपइन्टमेन्ट लेटारनि थाखाय दा बेखौनो सर्टिं खालामगासिनो दं होननानै आङो सर्सआव मोननाय जादों बर्तमान कारेन्टलि सर्टिं खालामगासिनो दङ फाइनेल मेरिट लिस्टनि थाखाय मानोना 984 केन्डिडेट्सखौहाय बासिनांगौआबो इजि नङा मानोना फिसा मिस्टेकआवनो जुदि मिस्टेक जायोब्ला गोबांथार माने प्रब्लेम जायो इसु जायो थ' बेखायनो एसे मोजाङै गासैबो टेकनिकेलि खामानि मावनानैसो गासैबो सल्भ जाबाथाय नैबावहाय अफिसियेल पर्टेला बाव नोंथांमोननि एलपिइउपि पस्टनि रिजाल्टखौ पाब्लिश खालामगोन दा बर्तमान सर्टिं खालामदों आंनि जिनिखि सर्सआव मोनदों बे सर्टिङा जाबाय जायफ्रा एबसेन्ट केन्डिडेट्स दङमोन आरो जायफ्रा एक्सट्रा एक्टिभिटि सार्टिफिकेट्स होदों लाइक एनसिसि स्पर्ट्स एन्ड कालचार थ' बेखौ मोजाङै भेरिफाइ खालामनायाव टाइम लाबाय दा गासिबो जाबाय होनना जों खोनादों नाथाय रिजाल्टआ दा बावैनो बिफर माने 10 जुननि सिगां चान्स दङ हार्डलि 10 जुननि सिगां बाट 30 मेनि सिगांबो किजानि फैनो हागौ बाट विदिन सर्ट पिरियड टेटनि रिजाल्टआ आपलड जागोन बेयावनो जोब्बाय टेट एलपिइउपिआ कन्टेन्टआ ঠিক আছে অকল এই চেনেলত কমেণ্ট কৰিলে নহ'ব ঠিক আছে এইটো হয় কথাটো হয় মই অকল কৈ থাকিলে নহ'ব তোমালোকে সবেই ৰেজ কৰিব লাগিব ভইচ দিব লাগিব ডিমাণ্ড কৰিব লাগিব ঠিক আছে মই অকল কৈ থাকিলে নহ'ব যিমান কেণ্ডিডেটছ আছে টেট হওক যি হওক তোমালোকে চৰকাৰত ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগিব যে আমাৰ যিখিনি ৰিজাল্ট আহিব লগা ঠিক আছে গ্ৰেড 3 হওক বা গ্ৰেড 4 হওক বা টেট হওক তাৰ বিষয়ে মানে সবে আলোচনা কৰিব লাগিব মই অকল কৈ থাকিলে ভিডিঅ'ছবোৰ দি থাকিলে নহ'ব
नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामनांगोन विथ डिसिप्लिन थ' डिसिप्लिननि नोंथांमोना कमेन्ट्स डिमान्ड खालामनांगोन होमबासो सरकारा खोमा होगोन अके अके जों बाव थांबा देन नेक्स्ट भेकेन्सि एबाउट जिटि एन्ड पिजिटि ना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जिटि पिजिटि अके देन जों जिटि पिजिटिआव क्लिक खालामबा बावबो पर्टेला माने टटेलि बन्द' दायो बर्थमान अके देन गोबांथार बिथांमोना बुंनाय बादिब्ला जिटि पिजिटिआवबो 1000 पस्ट फैगोन अके 1000 पस्ट फैगोन एन्ड बावहाय नोंथांमोना टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन देट इज नट टेट डाइरेक्ट मा जागोन अनलि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट 1:1 कम्पिटिटिभ एग्जाम जागोन बेनिफ्राय डाइरेक्ट फाइनाल लिस्ट नो इन्टारभिउ गैया पार्सनेल इन्टारभिउ गैया अनलि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट तार पिছত डाइरेक्ट रिजाल्ट आহি যাব জিটি পিজিটি পোষ্ট আহাটো চান্সটো আছে শুনা পাইছে কি আহি যাব কিন্তু অলপ টাইম ল'ব হা চৰকাৰে কৈছে এডুকেশ্যন সেক্টৰৰ অসমৰ আণ্ডাৰত 60,000 ওচৰৰ পোষ্ট ভেকেন্সিটো খালী হৈ আছে বৰ্তমানলৈকে চ' ইয়াৰ কাৰণে BTCৰ হওক বা যি হওক বা যিমানখিনি কাউন্সিল আছে চবৰ কাৰণে ভেকেন্সি টেটত আহি যাব 3 মাহ টাইম লৈছে চৰকাৰে SDA বনাইছে স্পেচিয়েল টাস্ক ফ'ৰ্চ এই স্পেচিয়েল টাস্ক ফ'ৰ্চে ৰিপৰ্টটো ল'ব তাৰপিছত যি ভেকেন্সি আছে সব আহি যাব ইনক্লুডিং BTC दा जों बेखौ मोनथिबाय जिटि पिजिटिआ पोस्ट दङ 1000नि खाथियाव पोस्ट दङ बर' मिडियामनि थाखायबो दङ बेंगलि एसामिस गार' मणिपुरि एन एसामिस जि दङ स' हिन्दी थ' गासैबो जिटि पिजिटिआ नेक्स्ट लेभेलाव पोस्टआ फैगोन जेब्ला LP UPआ खतम खालामगोन बा रिलिज खालामगोन फाइनाल लिस्टखौहाय बाट सबसे प्रायरिटि दायो जादों टेट LP UPनि मानोना स्कुल्स लेभेलाव फोरोंगिरिया गोबां खम जादों जायनि जाहोनाव बर' मिडियाम स्टुडेन्ट्सनि थाखाय गोबां प्रब्लेम जागासिनो बेखौ सरकारा बुजिनांगोन एन्ड एडुकेशन डिपार्टमेन्टआ बेखौ थाबैनो हेन्डेल खालामनांगोन थ' बेखौ जों बाव डिसकास खालामबाय दानि जों थांसै बेलेग जबनि सायाव ना अके ठीक আছে আমি ডিসকাস কৰিম গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 বা ফৰেষ্ট ৰেলি ন সৈতে যে কি বলে দাদা অল BTC গ্ৰেড 3 স্টুডেন্টস মিলি হাগ্ৰামা সাৰ্কেল লক কৰিব লাগিব अच्छा ITI अच्छा ITI अर्जुन टक्स की कले जिटि पिजिटि केতিয়া আহিব মই কলোৱে কি মানে জিটু BTC LP UP পেন্ডিং হৈ আছে হিটো হোৱাৰ পিছতে জিটি পিজিটি আহি যাব ঠিক আছে नेक्स्ट जों थाङोबा फैबाय दायो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 CSB आव थांनांगोन जोङो मानोना CSB ओके देन जों CSB फैबाय देन CSB फैनाय लोगो लोगो ओके सबै कुৱেশ্যन কৰি আছে ন CSB ৰ কথাটো গ্ৰেড 3 হক বা গ্ৰেড 4 হক কেনসেল হৈছে নেকি কেনসেল হোৱা নাই দেই কেনসেল হোৱা নাই কেনসেল जायाखै नो टेंशन केनसेल जायाखै जस्ट नोंथांमोना टाइम होनांसिगोन उपाय गैया गोदान सरकार दा प्रसेसखौ बुजिनांगोन बिसोरो प्रसेस खालामनायाव माने दासो नट ओनलि ग्रेड 3 ग्रेड 4 ना माबायावहाय BTC सरकारनि खामानिया गोबांथार फार्स्टनिफ्रायनो A to Z खामानि दङ नालाय स' बे डिजाइन खालामनायाव स्ट्राक्चार खालामनायाव गाइडलाइन्स खालामनायाव प्रप'जेल लिरनाय एजेन्डा लानायाव टाइम लाखागोन गोदान सरकार हिसाबै सोलोंनांगौ बहुद दङ मानोना सिस्टेमाव फैनाय लोगो लोगो बिराद खामानि थायो हेडेकबो थायो बाट जेनाखि आंनि मोनथिनायावहाय ग्रेड 3 ग्रेड 4 आजिলৈকে केनसेल হোৱা নাই ओके स' आजिলৈকে केनसेल হোৱা নাই মই যিখিনি গম পাইছো आजिলৈকে ग्रेड 3 ग्रेड 4 केनसेल হোৱা নাই যদি কেনসেল হৈছে এটা ইয়াতে অফিচিয়েল নটিফিকেশন আহিব লাগে ঠিক আছে বাট অফিচিয়েল নটিফিকেশন दासिम होआखै केनसेल जाबाय होननानै स' आइ रिक्वेस्ट खालामदों गासैखौबो कि नोंथांमोना बारा टेनसन लानाङा बाट मोनसेल' नोंथांमोना मा से येस नोंथांमोना गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामनांगोन स' बे रिक्वेस्ट কৰিব লাগিব চৰকাৰক ओके মই অকল বকি থাকিলে নহ'ব অকল মই ভিডিঅ' দি থাকিলে নহ'ব তোমালোকে সবে কমেন্টছ কৰিব লাগিব চৰকাৰ বা ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগিব যে বোলে আমাৰ যি পেন্ডিং হৈ যোৱা গ্ৰেড 3 বা গ্ৰেড 4 এইবিলাক ৰিজাল্টছ চাৰ্টি দিয়ে বুলি ওকে কেনসেল কৰিলে এনেকা হয় যিবোৰ ষ্টুডেণ্টে এক্সাম দি আছিলে ইমান কষ্ট কৰি IPO খাটা টাইমত ন IPO যিটো আমি আনিছিলোঁ IPO ইমান মানে টাফ আছিলে IPO পোৱাত ইমান মানে কষ্ট আছিলে তোমালোকে এটাতো বাদ দিয়া তাৰপিছত যি নেকি এক্সাম দিয়ে এক্সাম পিছ খাটা এইবিলাক আমাৰ যি নেকি দুখীয়া মানুহ বা গৰীব মানুহৰ হাজিৰা কৰি পেলাই আমি এটা ঘৰত দুইজনীয়া এপ্লাই কৰিছিল নহয় জানো এজনৰ মোটামুটি 500 টাকা হৈছিল তো যদি দুইজন ষ্টুডেন্টস আছিল এখন ঘৰত ন তেতিয়া 500 কিমান যাব 1000 টকা গ'ল 1000 টকা পাবলৈ কিমান 2 দিন বা 3 দিন হাজিৰা কৰিব লাগিব
আৰু এক্সাম দিয়া টাইমত যিমান খৰচা গ'ল তাৰপিছত আহা ইণ্টাৰভিউ দিয়া এইবিলাক চালে ন বহুত পইচা গ'ল তাৰপিছত এইটো যদি কেনচেল যায় কি হ'ব অৱস্থা এইটোৱে মানে অলপ চিন্তা ধাৰণা কৰিব লাগিব চৰকাৰে বা তোমালোকে ৰেজ কৰিব লাগিব চৰকাৰত गासैबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनांगोन सरकारखौ रिक्वेस्ट खालामनांगोन सिगांनि कर्सआव थांबाय एग्जाम होनायाव फिस दाननायाव न थ' मिडिल क्लास फेमिलिया गोबांथार प्रब्लेम जायो आरो मोनसे फरायनो टाइम बैसो एज एन्ड कनसिस्टेन्सि पेसेन्स बे गासैबो जुदि लस जायोबा थ' बहुत प्रब्लेम जायो स्टुडेन्ट्सनि लाइफआवहाय दा बेखायनो सरकारा बुजिनांगोन ग्रेड 3 ग्रेड 4 खौहाय दा बाव आं मानो बुंदों होनोबा आं माने माखासे जेनोखि खस्थ' मोनबोनायखौ आं नोंथांमोननो फोरमायदों न' डाउट आंबो आइ पि इउ दानदोंमोन आइ पि इउखौ आंबो दानदोंमोन अके देन कमेन्टखौ नायग्रोबावनो जोङो आसाम पुलिसनि खबरखौ जों लास्टआव सावरायगोन दे आसाम पुलिस दा नुवारि आसाम पुलिसनि थाखाय गुड निउस दङ BTCनि ग्रेड 3नि एप्लाइ गोदान माला फैथावना ग्रेड 3 गोदान फैथावा दायो रिजाल्ट टारगेट फरेस्टनि फिजिकल टेस्ट आচ্ছা সুস্মিতা কি কৈছে BTC LP UP মেৰি লিষ্ট মই ক'লো এইটো আগতে ক'লো ঠিক আছে তুমি চাবা পাঁচটাৰ পৰা ঠিক আছে आदा आंना सिगाङाव एसे फरेस्ट पुलिसाव एप्लाइ खालामनायाव एक्सचेन्जखौ होदोंमोन बि एक्सपायार नो टेनसन एक्सपायार जाखायो गोदानै खालाम जिखुनु जाया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नाम्बार चेन्ज जाबाबो टेनसन गैया जास्ट नोंनि भेलिड थाबानो जाबाय क्वालिफिकेसना थिग थाबानो जायो अके কাৰোবাৰ যদি এমপ্লয়মেণ্ট এক্সচেঞ্জ যদি এক্সপায়াৰ হ'বলৈ গৈ আছে জলদি কৰি লোৱা एक्सपायर होৱাৰ পিছত 60 डेज টাইম পায় তাৰ মাজত নহয় 30 डेज না 60 डेज পায় তাৰ মাজদি এটো ৰিনিউৱেল কৰিব লাগিব ঠিক আছে নহলে ইনভ্যালিড হৈ যায় आं मर्निं चाय लोंदों दासो सैटुजित কি ক'লে আমাৰ ঘৰৰ পৰা CSB অফিচ 4 কিলোমিটাৰ হাগ্ৰামা চৰত খট 13 কিলোমিটাৰ তুমি যাবা তাতে যাই অলপ কভাৰ কৰিবা ঠিক আছে एडमिशन एप्लाइ स्टार्ट प्लिज ब्रिं अनलाइन एप्लाइ भिडिअ ITI नि आच्छा दे फंबाय नाजागोन दे ITI निखौ ओके BTC फरेस्ट नि ना नैबे BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि पोस्टआ ओनलि 157 बिकज लास्ट जेनेखि थांनाय बानो सरकार बिसोरो 414 सामथिं माने माबाखाबाय मा होनो एपइन्टमेन्टखौ होबाय बाट दुखुनि बाथ्रा दासिम सेलारि जायाखै रेगुलार सेलारिया बेखौ नायनो बेयाव नाय मा बुजिदों नोंथांमोना पोस्टआ ओनलि 157 ओनलि 157 पोस्ट दङ दा BTC नि रिसेन्टलि गोदान पोस्ट ओंखारनायाव सेलारिया बिराद खम जायो फरेस्टनियाहाय बहुत खम जायो सेलारिया डिग्री पास खालामनांगोन फरेस्टार ग्रेड 1 बिसना ग्रेड 1 लायो ग्रेड 1 मीन्स मा APSC लेवलनि नङा बियाव के माने ग्रेड 1 जबा बहुत गेजेटेड अफिसार जायो बाट बे नामासो जास्ट पोस्टनि मासे फरेस्टार ग्रेड 1 आरो ओके बाट बे जाबाय मोनसे थर्ड ग्रेड जब एन्ड SI लेवल नासिगोन बे SI लेवल ओके डिग्री पास खालामनांगोन बैसोआ 18 to 40 बाट जोंनि STP 45 इयार्स एन्ड गार्डआव ओनलि 110 वेकेन्सी देन HS पास खालामनांगोन मिनिमाम मैक्सिमाम खोथा गैया हाइट दङ जनरल एन्ड बिनिफ्राय चेस्ट दङ चेस्टखौ हिनजावफोरखौ नायनाय जाया हौवाफोरखौल' नायनाय जायो दा बिनि सेलेक्शन प्रसेसखौसो आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ जों एडभार्टाइजखौथ' मिथिखाबाय सेलेक्शन प्रसेस नायोबा फार्स्टआवनो फिजिकल टेस्ट जागोन बिनिया थांनाय बारनि प्रिभियासनिया माने एग्जाम फार्स्ट जादोंमोन दा एबारनिया जाहैबाय फिजिकल टेस्ट 26 km एन्ड 16 km फर 4 आवार्स हिनजावफोरा 16 हौवाफोरा 26 ইয়াত কোনো মার্কস নাথাকে অনলি কোয়ালিফাইড নেচার ওকে অনলি কোয়ালিফাইং নেচার ইয়াতে কৰিব লাগিব ইয়াত কোনো মার্কস এক্সেলেন্ট নাথাকে যে যেতে ফিজিক্যাল টেস্ট হ'ব তাৰ পিছতে ই সেকেন্ডত চাবা রিটেন টেস্ট ফর 3 আৱাৰ্ছ 3 ঘণ্টা এক্সাম কন্ডাক্ট কৰিব তাৰ পিছত 100 মার্কসৰ হ'ব ওকে ফৰেষ্টাৰ গ্ৰেড 1 এন্ড ফৰেষ্টাৰ গাৰ্ডৰ কাৰণে কিন্তু ইয়াতে চালে আমি গম পাওঁ যে মানে এক্সামটো কম্বাইন হ'ব নেকি ফাৰ্ষ্টৰ ফিজিক্যাল টেষ্ট কৰাব তাৰ পিছত ৰিটেন এক্সাম ল'ব তাৰ পিছত লাষ্টত যোনে ৰিটেন এক্সামৰ কাট অফ যদি যায় নহয় তেতিয়া কি হ'ব 20 মাৰ্কসৰ কাৰণে বাইবা টেষ্ট কন্ডাক্ট কৰাব ঠিক আছে এটো বাট অবজেক্টিভ টাইপৰ হ'ব এক্সামটো আৰু देयर विल बी नो नेगेटिभ मार्किं আচ্ছা ইয়াতে नेगेटिभ मार्किं নাই ন नेगेटिभ मार्किं बाव गैया किन्तु जों सिलेबासखौ नायोबा अके त बहाय
रिटेन एग्जामा 3 आवर्स जागोन मोननैबो बोर्ड पस्टनि थाखाय बेखौ जों बुजिबाय बाट नैबाव फैयोब्ला सिलेबास फर रिटेन एग्जामिनेशन फरेस्टार ग्रेड 1 एन्ड गार्ड जनरेल इंग्लिश थाबाय गार्डआवहाय सरि फरेस्टार ग्रेड 1 आव जीके थाबाय बेनिफ्राय थाबाय ओके नैबे नाम्बार 8 आव नायोबा बेयाव कुइसन लेभेला मेथ्स लेभेला हाई सेकेन्डारि लेभेलनि फैगोन माने क्लास 12 पासनि बावहाय फैगोन जेब्ला बे एसआइ नि एग्जामखाय बेवहाय एचएस लेभेलनि कुइसन दानगोन जों बेखौ मिथिबाय देन फरेस्ट गार्ड होनोबा बेवहाय 10 लेभेलनि कुइसन नांगोन अब्ला बे कम्बाइन एग्जाम जाया ইয়াতে কম্বাইন এক্সাম নহ'ব যেনেকৈ আমি দেখিছোঁ ইয়াত কম্বাইন এক্সাম নহ'ব এছআইৰ আমাৰ আছে এইচএছ লেভেল কুৱেশ্যন তাৰপিছত মেথছটো কৈছোঁ তাৰপিছত ফৰেষ্টৰ আছে আমাৰ এইচএছ এলজি তো কম্বাইন এক্সাম নহ'ব ইয়াত অ'কে এক্সট্ৰাকৈ কণ্ডাক্ট কৰিব এক্সামটো ঠিক আছে এক্সট্ৰা কণ্ডাক্ট জাগোন এক্সামা এক্সাম পাছ হোৱাৰ পিছত কি আছে আমাৰ এইটো হ'ল ভাইভা টেষ্ট অ'কে আৰু যেতিয়া ফিজিকেল কৰিব তেতিয়া थोड़ा-सा मेडिकल है बेयाव नायबानो जाबाय नै कालार भिजन डिस्टेंस भिजन बेखौ नायगोन 6/6 एन्ड 6/9 ओके बेखौ नायगोन जेब्ला फिजिकल टेस्ट हैनो थाङो मेगन मोदै खालामना नङाबा मेगना ब्लार जायो ओंखायनो बेखिनिखौ बुजिबाय ओके बिनि फिजिकल टेस्ट दासिमबो आलोचना डिसकाशन जायाखै एতিয়ালৈকে কোনো আলোচনা ডিসকাশন হোৱা নাই ফিজিক্যাল টেষ্ট কেতিয়া কন্ডাক্ট কৰিব কিন্তু বাৰিকা টাইম বা যেনেকি জুলাই মাসआव বা হয়তো আগস্टआव जागोन नामा তো दैज्लां बोथोरावबो जानो हायो बिनिया रडआवसो जागोन फिजिक्যাल टेस्टआ रडआव जागोन 7 एपिबिएन क'क्राझार टु ओरैहाय सालबागान ओरै थांनाया मा गामिमोन बिथिंहाय जायो फिजिक्যাल टेस्टआ थांनाय बाराव जानाया दा बिनिया कुनु डेट फिक्स जायाखै दे कुनु डेट फिक्स जायाखै ओके बेयाव जों फोजोबबाय बेखौ एन्ड नेक्स्ट कमेन्ट फरेस्ट नायबाय दंना गैया येस दं 100% জিটি পিজিটি হা আমাৰ জুলাই নহ'লে আগষ্টত চান্স আছে ওকে জুলাই আগষ্ট ভিতৰত চান্স আছে অসমৰ কাৰণে হওক বা বিটিচিৰ কাৰণে হওক হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ক'লে কি মানে 3 মাহ টাইম লৈছে এছটিএবে মানে স্পেচিয়েল টাস্ক ফ'ৰ্চে তাৰপিছত যিমানখিনি পোষ্ট আছে ডিপাৰ্টমেণ্টেল ৱাইজ ৰিভিউ কৰিব তাৰপিছত অফিচিয়েল নটিফিকেশ্যন জাৰি কৰিব ঠিক আছে এটা চলে আমি জুলাই বা আগষ্ট এইটো মাহত আহি যাব ओके जों बेक थांबाय दाने फैबाय जों मेन कन्टेन्टआव ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 ओके सो ग्रेड 3 ग्रेड 4 को होनोबा ओरैबायदि जेनेखि अनलि बायबा टेस्ट खालामदोंमोन 2 फेज नभेम्बराव खनसे बेनि मे मासाव खनसे माने 2024 नि नभेम्बराव खनसे 2025 मेयाव खनसे नङा होमबा तो अनलि बायबा टेस्ट नांगौ बे बायबा टेस्ट जेनेखि जादोंमोन अनलि बायबा टेस्ट जादोंमोन दा बिनि रिजाल्टआ गासैबो होनो थाखाय रेडिमोन नाथाय एमसिसि नांबायना इलेक्सन बिटिसि आवहाय बेयाव होलांनो हायासै आरो बेखौ दानि गोदान सरकारा रिजाल्टखौ होनो हाला गोबांथार गिनाय दङ स्टुडेन्टस लेभेला दा बेल' आरो जों जेबो खालामनो हाया मात्र मोनसेल' जोंनि आखायाव दङ जे नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनांगोन बिटिसिर ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बहुत स्टुडेन्टस এতিয়া বৰ্তমান টেনশ্যন হৈ আছে ন ৰিজাল্টছ কথা লয় যে কেনসেল হ'ব নেকি কেনসেলটো আজিলৈকে হোৱা নাই কৰাও নাই কিন্তু এদিনা মই ভিডিঅ' দেখিছোঁ সিএসবিৰ যেনেকি সেকেন্ড পেজ যেনেকি সম্পৰ্ক গ্ৰহণ না কি কয় এছএমএছৰ মই কি কম আৰু ন বৰ্তমান অট টেকিং লোৱা হৈছে অট টেকিং লোৱা হ'ল এতিয়া অট টেকিং লোৱাৰ পিছতে যি নেকি প্ৰচেছ কৰিব লগা আছে সব কৰিব যেতিয়ালৈ মানে ফুল প্লেছে হোৱা নাছিলে তেতিয়ালৈ মানে একো আপডেট অহা নাছিলে এইটো মানিছোঁ মেম্বাৰ্স মানে কমপ্লিটলি হোৱা নাছিলে এতিয়া বৰ্তমান 22 জন মেম্বাৰ হ'ল ওকে তো 22 জন মেম্বাৰ ভিতৰত এতিয়া আলোচনাটো হ'বয়ে কিবা এটা নহয় কিবা এটা আলোচনা হ'ব কিন্তু এতিয়া ভাইৰেল কৰা নাই ন পাব্লিছ কৰা নাই যে কি হ'ব কিন্তু মই আজি ডেটত ক'ব পাৰিম যে কেনসেল হোৱা নাই মই বৰ্তমান খবৰ কৰি আছো আৰু বৰ্তমান আं খবৰ লাগাसिनो दङ সিএসবি মেম্বাरजों টাচ खालामनो नाजाबावगोन সিএসবি जेनेखि मेम्बार थायोना स' टाच खालामनो नाजागोन ओके टाच खालामनानै जेनेखि आपडेटखौ मोनो मेन चेयारमेन जेनेखि थायो तो बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनो नाजागोन जुदि माबा मोनसे आपडेट मोनोबा तो जानो हागौ बिथांमोना खोन्थानोबो हागौ बेखिनि आजिলৈকে केनसेल হোৱা নাই সবে নিশ্চিত থাকিবা আৰু কি কম এইখিনি আছিল আমাৰ লাইভ সেশন বিটিচিৰ কাৰণে
आसाम पुलिस फिजिकल टेस्टआ गोजां बोथोराव जागोन दे अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव चान्स दङ जायफ्रा आसाम पुलिसनि थाखाय नेबाय दङमोन देन पस्टआ बारायगोन मानोना मा फैफिनबाय ना मा इज बेक थ' बिनि फिजिकल टेस्टआ येस 100% जागोन इंक्लुडिं ग्रेड 4 स्टाफ दङ आसाम पुलिसाव ग्रेड 4 स्टाफआ अनलि प्रेक्टिकल टेस्ट बाइबा टेस्ट दङ देर इज नो फिजिकल टेस्ट फर ग्रेड 4 स्टाफ अनलि बाइबा टेस्ट एन्ड प्रेक्टिकल टेस्ट दङ ओमफ्राय फिजिकल टेस्ट कनस्टेबल लेभेलाव जागोन मथा-मथि अक्ट'बर नभेम्बराव जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय जानुवारि फेब्रुवारियाव एग्जाम जानानै बैसागुनि सिगां माने एप्रिल सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागौ 2027 100% एपइन्टमेन्ट लेटारा 2027 आवसो जाहैगोन आसाम पुलिसआ एग्जामा खिन्थु जागोन दे एसआइ नि एग्जामा जाग्रोगोन एबिइउबि एसआइ नि एग्जामा जाग्रोगोन बे बोसोरावनो जागोन and ADRE okay ADRE ADRE 3.0 जों थाबथाहैनोसै लास्टआव बेनिफ्राय जों नेक्स्ट लेभेलाव लाइभ फैनो नाजाबावगोन साइडआ बिजि अके आसाम स्टेट पर्टेलाव जों फैबाय এটাই কোটা এসটি বনাও হৈছে ওকে এসটি বনাইছে এই আসামৰ এসটি বুলি ক'লে আমি গম পাওঁ যে স্পেশাল টাস্ক ফোর্স এটা ডিফেন্স নহয় ঠিক আছে পুলিশ নিচিনা নহয় স্পেশাল টাস্ক ফোর্স তো মানে পুলিশ নিচিনা নহয় স্পেশাল টাস্ক মানে এটা টার্গেট দিয়া হৈছে যে 3 মাহ টাইমৰ 90 ডেজ আন্ডাৰত এই স্পেশাল টাস্ক যোনটো বনাইছে তেওঁলোকে ডিপাৰ্টমেণ্টেল ওয়াইজত ৰিভিউ কৰিব যে কোনটো ডিপাৰ্টমেণ্টৰ কি পোষ্ট আছে বা কিমানটা ভেকেন্সি আছে হিটো ডিপাৰ্টমেণ্টত যি নেকি ভেকেন্সি ৰৈ আছে বা আছে বৰ্তমান লগে এটো হিসাব কৰি পেলাই 3 মাহ নালাগে কিন্তু টাইম দিছে 3 মাহ তাৰ মাজত মানে ৰিপৰ্টটো দিব লাগিব চৰকাৰত আৰু চৰকাৰৰ যিটো ৰিপৰ্ট দিয়াৰ পিছত যি নেকি ভেকেন্সিৰ লিষ্টটো আহি যাব তেতিয়া চৰকাৰে কি কৰিব লগে লগে অফিচিয়েল নোটিফিকেশন যিমান পোষ্ট আছে ডিপাৰ্টমেন্টছ আছে হেতু লৈ পেলাই অফিচিয়েল নোটিফিকেশন জাৰি কৰিব তাৰ পিছত নাম থব ADRE 3.0 ওকে এতিয়া মে চলি আছে মে তো হল মে জুন জুলাই মাহত অফিচিয়েল নোটিফিকেশন আহা চান্স আছে লাষ্ট উইক অফ জুলাই নহলে আগষ্টতো আহিব 100% 3 মাহ টাইম লৈছে তো মোটামুটি জুলাই লগে ভাবা জুলাই সিমলাদে আগষ্টওহাই ৰিজাল্ট বহতো notification फैनाय चान्सआ दङ आरो बेनो जाबाय ADRE 3.0 स्पेशल टास्क फोर्सआसो माने रिपर्टखौ लागोन बेनिफ्राय होगोन आरो आच्छा बेनोमोन जोंनि लाइभ स्ट्रीमा बेरेफुंजानि लाइभ फैबाय मर्निं लाइभ फैबाय सा लोंनायजों लोगोसे मया सा खायासु सालोंनाय समावनो लाइभ फैनो नाजाबाय सा काउन्टे মই ভাবিছো লাইভ আহিম বুলি লগতে सा খাইছো ভাল লাগিল তোমালোকে আহিল আৰু লাইভ জয়েন কৰিলে নো थैंक यू सो मच सबर কাৰণে बेनो दिनैनि दसे लाइभ स्ट्रीमा एसएमएस को ट्राइ खालामगासिनो दङ रायलायनो ঠিক আছে थैंक यू बयनिसिमबो एन्ड गुड मर्निं बयनिसिमबो हैव अ नाइस डे एन इभिनिंग आव लाइभ फैनो नाजाबागोन মই আকৌ इभिनिंग ट्राइ কৰিম लाइभ ओके তোমালোকে সবে জয়েন কৰিবা আৰু নেক্সট আমি ডিসকাস কৰিম সেন্ট্রাল লেভেলত যেতিয়া আমি লাইভ আহু ইভিনিং ওকে बेनो आरो दिनैनि दसे एक्सचेन्जआ रिनिउ जायो टेनसन गैया जुदि जायाबाबो गोदान खालामनो हायो जुदि एक्सपायर जाबाबो गोदान खालामनो हायो मात्र क्वालिफिकेसना थाबानो जाबाय बाट मालाबा पर्टेलनि टेक्निकेल इसु जायोथ' दा बेखायनो मेटार नङा बियो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जास्ट माने नोंनि क्वालिफिकेसना रेजिस्टार थाबानो जाबाय आरो जे नों बेसेबां फरायनो होनानै आरो ओके तो इभिनिंआव आं नोंथांमोननो PNRD एग्जामनि बागै पुरा कनसेप्ट क्लियर खालामगोन लाइभ फैगोन ओके जायफ्रा PNRD नि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दङ पोस्टआ दङ 1500 बेवहाय माबादि टाइप्सनि डोमेन्स टाइपनि क्वेश्चन फैगोन नोंथांमोननो आं एसे आइडिया होनो नाजागोन एन्ड बेनिफ्राय PNRD नि सायाव आंनाव आपडेट दङ आं बेखौ नोंथांमोननो एन्ड जब प्रफाइल स्पेशली जब प्रफाइल PNRD डिपार्टमेन्टनि बेखौ आं नोंथांमोननो लाइभआवहाय खोन्थागोन आरो हेल्प खालामनो नाजागोन आरो बाइबा टेस्टआव माबादि टाइपनि क्वेश्चन सोंगोन बेखौबो आं नोंथांमोननो हेल्प खालामनो नाजागोन बिकज आं PNRD आव दङमोन डिपार्टमेन्टआव